मानसिया थांफागोनलै मानसि थांफागोन जिसिबिजों लागावबाय नोगोर गिदिर खुसियामोन लागावबाय बान्दोखौ जिसिबिजों होखावबाय नै नायदो एकदमबारे देन्जार गोगोम गिदिर खुसिया मासेमोन जिसिबिजों हखावगासिनो दं नै लागाव जायनि गोसो फैनो हागोन माइरां बान्दो दामफुदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव थानानि सिङाव महेन्द्रपुर गामियाव नै दै लागाव udah pia kusia be udah kusia di bayi lagau bas mai itu yang kusia go lagau kuno kini kan saya ayo man siap lagau bayi kusia hang pada guna lagi be mama hak mana yang man siap bader bayi ayo weh zare udah le wah gini balu nih बेसेबां गिदिर खुसियामोन माने खुसिया गिदिरमोन नालाय खुसिया थांफाबाय हाब मानसि थैगोनलै